अयथासार मेंबाय थोस्ल' मेंखाबाय मा मेंबाय जों बिदि फैफेरा लाइभआव फैफेरा जोङो दिनैसो दा दिनैनो फार्स्ट हाब ब्रिटिशनिबो माबाखौ दांदों माथो इन्डियाया बे आर्म्सखौ लानानैनो उदांस्रि खालामदों दा उदांस्रि लाबोदों खुलुमबाय गबिन्द सार आरो सार प्रमद बिटिआरनि सिएम नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबायलै बेनि उनावसो भिडिअखौ आङो मेन बाथ्राफोरखौ जागायगोन नङाब्ला जानाय नङा ओमफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादा दिनैहाय राजखान्थि गोदान हान्जा ओंखारनायनि बाथ्रा बुंदोंमोन ना बियो ओरैबायदि घटना जानानै होदों घटनाया ओरैबायदि बाक्सा जिल्ला नैबे सालबारि एरियायावहाय सालबारियावनो दे एरिया नङा सालबारियावहाय राजखान्थि दोलोनि मुं फोसावनायनि दिनमोन दिनैहाय नाथायबा एडभान्सनो इउनाइटेड फरामनिफ्राय नङा बियो प्रमद बर' डिपार्टमेन्टआ ना इउपिपिएल डिपार्टमेन्टआ बा इउपिपिएल हान्जानि राजखान्थि दोलोनि आफादगिरि बिथां मानगोनां श्रीजुत डाइनामिक लिडार प्रमद बर'नि दैदेननायाव मैया मा खालामखो जि जायगायाव जथुमा खालामगौमोन बे जायगाखौ मैया पारमिसन डिपार्टमेन्टनिफ्रायथ' पारमिसनखौ होदों डिसिसिसि माबा माबिनिफ्राय पारमिसन मोनजोब्बाय होजोब्बाय गासैखौबो होजोबखांनायनि उनावहाय जोंना मा होननानै बुंगोन बिदिखौ माने अगियान होनगोन ना मा गियान होनगोनथाय राजखान्थि गोदान दोलो दानायखौ दिनै बिपिएफआबो बाजायाखै बा सोरबा माबायाबो बे बाजायाखै बे गबिन्द बसुमतारी खामानि गैयि बे प्रमद बर' खामानि गैयि बिटिआरनि सिएमनो मा नांजाबाय थादों बिस्रा मा खिबु अर नांजाबाय थादों बिसोरा खर'आव मा अरखांजाबाय थादों बिसोरो दिनै जोंहा नों आंहाबो राजखान्थि गोदान दानो थाखाय मोन्थाय दंलै बेखौसो लानानै जोंनि बे इउनाइटेड फरामाबो राजखान्थि दोलो गोदान हान्जा ओंखारनाया नंगौ दिनै बर' जाथि हिसाबै खहा जागोन राजखान्थि गोदान दोलो ओंखारोबा नाथायबा बावहाय नोंसोरलाय दिनैनि इउपिपिएलनि लिडारफोराबोलाय मानोथो जेबो इन्टारेस्ट होआखै राजखान्थि गोदान जायफोर दानो नागिरदों बै बिथांमोननि सेंग्राफोरै मानो मोजां इन्टारेस्ट होआखै आरो मानो बरनना होनो हायाखै एनाये नांनायनि बाथ्राफोरखौबो दिनै जायफ्रा मोनबावनांगौ दं बेफोरखौबोथ' मोजां मावना होनो हायाखै होनबा सोर मानसिया दिनै राजखान्थि गोदान ओंखारजानोखौ लुबैया सोमबा सोर दानो लुबैया दिनै बिनि सायाव आरो राजखान्थि गोदान दानो थांनो नागिरनायाव जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ जेब्ला फाउन्डेसन डे गायसन सान खुंनो नागिरदोंमोन क'क्राझार टाउनावनो बेखौबो दिनै प्रमद बर' मा होननानै बुंगोन बेखौ प्रमद बर' हान्जानि मानसिफोरा दिनै बन्द' खालामनानै होदों प्रमद बर'आनो खालामनानै होदों बेखौबो सोर बुंदों बेखौ जोंनि राव नङालै बिटिआरनि सिएम प्रमद बर' बाहिनी मानसिफ्रानो खालामजोबदों बेखौबो डिपार्टमेन्टनि मानसिया बुंदों जोंथ' नोंसोरनो खुंनोखौ होगोन अर्डारखौ होगोन नाथायबा नोंसोरनि बिटिआरनि सिबानो बन्द' खालामनो थिनो होनबा जों मा खालामनो उपाय गैया दिनै डिपार्टमेन्टनि मानसिफ्राबो उपाय गैया दिनै डिपार्टमेन्टनो गावसोरनो बुङो थांनाय मैया दिनैनि जाखिनि पारमिसन मोननाय डिसिनिफ्राय पारमिसन मोनदों गोबां एसपिनिफ्रायबो पारमिसन लादों डिपार्टमेन्टै जों पारमिसनखौ लाजोबदोंमोन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै राजखान्थि गोदान दोलो दानायनि थाखाय मोनसे जथुमा खालामनो नागिरदोंमोन गेदारिं खालामनो नागिरदोंमोन बिदिनो 5-10 हाजारनि मानसि बारा दिनै बेखौ प्रमद बर'आ गिदों दिनै बेखौ दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारीया गिदों गबिन्द चन्द्र बाहिनीया गिदों प्रमद बर' बाहिनीया गिदों दिनैहाय माने इउपिपिएल हान्जायानो गिनानै दङ आरो बेफोरबायदि खालामबाय थाबावोब्ला बिथांमोननि गियान आखल आखु
बियो मा बिनिफ्राय सोलोंनाय बेफोर बे मिटिं बेफोरबायदि बहाबा माबा मोनसे मिटिं खुंनो नागिरोब्ला माबा मोनसे खालामनानै होदेरनाय गियाना प्रमद बर'नि गियान बियो जों बै समनिफ्रायनो मोनबोनाय डिसबेन्ड जायैनि सिगांनो जोङो प्रमद बर'नि आखल आखु मोनथिबोनाय नुबोनाय होनबा बिखौ दिनै एफाराब डायनामिक होननानै मा लाब दं जेबो लाब गैयाना जोंहा पलिटिकेल हान्जा दानो हानायनि मोन्थाय थानायखायसो जों बे खामानिखौ दादों देरहायै बुहुमनि बाथ्रा 0बो जानो हागौ जों 125टा होनो जों 25टाबो देरहानोबो हागौ दा देरहायाबो जानो हागौ जों मोनसेबो थावबो जों गेलेगोन 10,000आनो जा मोनथोन 500आनो मोनथोन भटआखौ अब्लासो बुजिगोन सोलोंनो होब्रा राजखान्थि गोदान दानायावबो जे माबायदि खस्थ' मोनो बेफोरखौबो सोलोंनो हो गेलेनो हो मा प्रमद बर' हारसिं रोंनांगौ नामा मा गबिन्द हारसिंल' रोंनांगौ नामा पलिटिक्सखौ गेलेनोलाय नोंसोरल' सोलोंनांगौ नामा जोंनियाव एनडिएफबिनि इउनाइटेड फरामावहाय जेन बेफोरबायदि गैथारला नामा जेन इउनाइटेड फरामानो बर' जाथिखौ फोजोबस्रांगोनफोरबायदि माने गोदो खोख्लैसोनानै दोनगोन सानदों नामा ओंखायनो बेफोरबायदि गियान आखु खालामबाय थायोब्ला इउपिपिएलआ मोनसेबो भट देरहानाय नङा मोनसेबो जायगायाव देरहानाय नङा थाल्ला थुल्ला बोखाजोबनानै होजोबगोन बिसोरनि भटखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनैनि दिनाव मोनसे राजखान्थि गोदान दानो थांगासिनो दङ रङियावनो दाहैगोन दिनैनि दिना प्रमद बर'नि उसुङावनो गाहैगोन दिनै बे राजखान्थि दोलोखौ प्रमद बर'आ जेबो हिलायनो हाया प्रमद बर'नि उसुङावनो प्रमद बर'आ जि जायगायाव दिनै बिल्डिं राजा थाग्राफोरबायदि न' लुनानै दङ बे जायगायावनो खालामहैगोन नोंलाय मा खालामनाय प्रमद बर' नों जेबो खालामनो हाया 5 बोसोरल' नोंनि बे आयुआ जेबो गैया बिनि उनाव नों 5 बोसोराव भेलिडिटिया थागोन ना थाया प्रमद बर' बाहिनी आरो नैबे गबिन्द चन्द्र बसुमतारी बाहिनी नोंसोरनि सरकारा थालाबो